Sana मानसि एसे मेथाइखौ खनदो नङाबा माबा मोनसे बुंदो सनानै दे नांला बिथाङाबो लाजिबाय गोबां सिनानै बेखौबो आलासि बिबै जानाया होदो जोंहानि मादै दा बेखौ बिमाय नंगौना दे सारेखिनसो सिबिनां रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो जोंहा गावदांनि सोरगाव फरायनाय बावहरबाय लोगोफोर बुंदो माबा गावदां दायो जोंहा माने हाव स्पिकार आरो लोगोफोर मा होनना बुङो दायो जोंहा माने जोंहा मामिनि गिफ्ट आनबक्सिं खालामनो नागिरदों आरो ना लोगोआव दोङो जोंहा मिस्टार प्रियजित स्पिकारानो गोसाथार ओमफ्राय मामिया बिदिनो उन्दुनो ओंखारबाय माने साना मानसि एसे मेथाइखौ खनदो नङाबा माबा मोनसे बुंदो सनानै दे नांला बिथाङाबो लाजिबाय गोबां लाजिबाय बिथाङाबो थ' मामि बुंला जेबो बुंला नै स्पिकाराव बुंला दे जागोन दे जोंहा ओमफ्राय नै बाबु बुंला ना दे बिमायानो एसे फंसे बाथ्रा बुंदो जोंहा गावदाङा जाथ'ला लोगोफोर हाला दायो जोङो मा खामानियाव जागायजेननांसिगोन मामिया बिराद दुस्थु जादों खालामसै लोगोफोर जायफोर आगै मोना जायफोर बिनानाव मोना जायफोर भिउवार्सफोरा मामिनि गिफ्टखौ नायनो लुगैदों नायलांबाय थादो लोगोफोर ना मा बुङो गिफ्टआ जाबाय नै खिनियानो आरोना थ' बेनो आरोना रायजोफोर नोंथांमोना गोसो होनानै फारसेनिफ्राय नायलांबाय थादो थ' बे स्पिकार आरो ओरैनो टाइम पास आरो ना मानो होनबा बेजों मबाइलजों कानेक्ट गैया बियो बाबुनि जोंहा मेथाइ खनग्रामोन आरो ना थ' गाज्रि जाना थाबाय आरो ना ओमफ्राय मा होनदों जेनेबा फारि मा होनो पेकेटनिफ्राय खुलिना लादो स्राय देखायदो नालाय गफोर नङाबा मोनसे खुलिबाय थाबा बुंबाय थाबा लेट जायोना जागोन नायलांबाय था जोंनिया लोगोफोर थ' स्टार्ट खालामसै ना मा बुङो केमेराखौ सोर हमगोन दायो बोख्लायनानै लानोसै आरो ना मामिनि गिफ्टखौ थ' माने लोगोफोर सोरबाफोर गोदान नायदोंबा मिन्थिनाय नङा माने जोंहा मामिनि ओंखाम दौनायमोन आरो ना थ' बेवहाय जोंहा एसे फिसा नावमानै माने मोनसे प्रग्राम खालामदोंमोन मामिनि ओंखाम दौनायाव थ' बेनिनो माखासे गिफ्ट होबाय आरो ना आलासिफ्रा थ' जों दायो बे गिफ्टखौ माने आनबक्सिं खालामनो थांगासिनो आरो लाफ्लांदो लोगोफोर गाहाम नांदो लानानैबो थ' नायलांबाय थादो लोगोफोर बेगनियाबो थ' माने रायजोफोर जों दा लोगोआव आरो सासेबाव दंबावो आरो ना बिथाङानो जाहैबाय नै जोंहा मेडाम जि बिथाङाबो जोंजों लोगोसे आनबक्सिं खालामनायाव थागोन आरो ना बिथांनि मुङानो प्रमिला रानि बर' जोंहानि आइ सोरबाफोर गोदान नायदोंब्ला मिथिया जानो हागौ बिथाङा बिराद एक्साइट जोंहा बस मेडाम थ' बिथाङा खालि बिलु जागासिनो उन्दुनो ओंखारबाय माने थ' बिथाङा जोंनि बस दङ सासे आरो बिथिंबो सासे बस दङ नै थ' जोङो आनबक्सिंखौ स्टार्ट खालामनोसै दैमु केमेरा हमदो नै लागाव लोगोफोर जोङो गासैखौ माने प्लास्टिकनिफ्राय दंजोबना लाबाय ओमफ्राय गस्लाफोरखौ बारा मोजाङै नायाखै ओमफ्राय फारसेनिफ्राय देखायलांसै आरोना फार्स्टआवनो बेखिनिखौ नायग्रोदो लोगोफोर बेखिना माने बिमायनिफ्राय आरोना बिमाया लाबोनाय बेखिनिया बिमाय होनाय आरो नै फुलि हिजाब बेफोर बिमायनिफ्राय फैनाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नैखौनै न'नि बिबै बिबौआ होनाय ओमफ्राय नैयाव पायेल बेयो आयं मोनानि आदा गिदिर होनाय आरोना जायोना जानायनि मामि गुफुर नांगौ ओमफ्राय नै क्रिमनि गिदिर जायो एसे गिदिर जायो ने एसे गिदिर जायो लोगोफोर देनां एसे देरबासो गानजागोन बेखौबो बिबै जानायानो होनाय नागिरनानैसो आं लकेट गोनां एसे जानाया नैखिनिया लोगोफोर गासैबो माने रुपानि गोजा आरोना ओमफ्राय बांसिनानो बेखौबो आलासि बिबै जानाया होदो जोंहानि मादै दा बेखौ बिमाय नंगौना
अबे न'नि आबै आबौआ होनाय ने मामि ओमफ्राय नैखौ बिमाया होनाय ओमफ्राय नैखौबो बिमायानो जायो ओमफ्राय नैखौ जों आबाय आरो थेलेबले फिसा खिन्थु माने बिसोरनि आथिङा एसे फिसा फिसा नालाय पायला जखा मिलाय एसे गिदिर जायो एसे देरबासो गानजागोन बेखौ मोजाङै दोनथ'नोसै आरो मोनसेयावनो सोना दोनथ'नोसै ने सुपार गासैखौबो आं गांसे माने ओरैनो सिम्पोल इदि देखायलांसै लोगोफोर नायलांबाय थादो दे गासैखौबो देखायखांबाय नालाय गासिखौबो आजोबनाय नङा लोगोफोर गासिबो स्पटिं गोजा आरोना ओमफ्राय गासिबो मोजाङानो लोगोफोर आरो बयबो माने बिदि मामिनि प्रग्रामावहाय फैनानै गासिबो माने बोर सारस्रिफैबाय बेनो जोंनि थाखाय बहुत बेफोर गिफ्टनिख्रुइ नोंथांमोना जे फैनानै नुजाथिफैनो हादों बेनो जोंनि थाखाय माने गोजोननाय आरोना गासैनिबोसिम गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरबाय लोगोफोर आरो जोंहा मामिनि जानानैबो थेंक इउ बयनिसिमबो गासैनि गिफ्टआबो मोजां आरोना लोगोफोर ओमफ्राय लास्टआवहाय लोगोफोर नैखौ शेयार खालामनो सानदों आरोना नै बे मोननै गिफ्टआ माने सासे आगैया होदों आरोना आंनि स्टुडेन्टमोन राङापारानि बे माने गावनि आखाइजोंनो सिलायना लाना फैदों माने आङो नायनायावनो मिथिखादों आरोना बे गावनि आखाइजों सिलायना लाना फैदों होननानै नाय लोगोफोर आरो नैबे गांसे ओमफ्राय नैखौबो गाव एमब्रयडारि खालामना लाना फैबाय आरो आंनियावनो सोलोंजाना थांनायमोन आरो बे भिडिअ'नो नुलांबाय थासिगोन लोगोफोर जाखिनिखौ मामिया गानो जोंहा सब गिफ्टआनो आरोना बे जानाय माने गासिबो बेखौथ' गोबां मानसिफोरानो मिथिखायो मानो होननानै बुङोबा गोबाङानो माने अनलाइन खालामनानै फैसा सेभिं खालामो आरोना तो जोंहाबो मोननै खालामदोंमोन तो बियो मामिनि थाखाय ओमफ्राय जोंनिया मोनसेमोन आरोना तो बे मोनसेखौ माने एसे माबा जायो मानो होनबा बे एसे आलदा नामा जों जाखौ अनलाइन खालामदों बियो स्कुलखौ खुलिनोबानो फैसाखौ दिहुननो हायो आरोना तो दिहुननो गोनां जाबाय प्रग्रामनि थाखाय फैसायाव अटेक जादोंमोन नालाय तो बेनिफ्राय मामिनि जोनोमनिफ्रायनो जाखिना जोङो मामिनि थाखाय गिफ्ट मोनदों बेखिनिखौ जोङो बेयाव दोननाय जादों आरोना मानो होनबा जों खायसेबो सेफायाखै जोंबो जायाखै जों मामिनो होनायखौ मामिनो दोनदों आरोना तो मामिनि थाखाय सेभिं खालामनानै दोनदों दा बे प्रग्रामाव जेमानखिनि मामिनि फारसे गिफ्ट उथिदों जों बेखिना गिफ्टखौ माने बे बाक्सायावनो सोना दोनगोन आरोना रिधिमा बर' लिरनानै थाखाय मामि गिफ्टखौ जोङो बेयाव सेभिं खालामनानै दोनो आरोना लोगोफोर नोंथांमोना तो बिथाङा गरमखौ एसे लान्थि थागासिनो आरोना तो माने गिफ्टआ बिखिना आरोना टटेलखौ खोन्थाथ'ला बोरैबा जागोन बेखौ जोङो ओमफ्राय मामिनि सोना दोनसै आरोना सेभिंसआव नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ जोङो बेखौ सोहोलांसै दान होलांसै आरोना लम्बरखौ Tarik sini. 2, 3, 4, 5. Makanan tuh.
ओमफ्राय लोगोफोर जाखिनि भिडिअ लादोंमोन बेखिनिखौ शेयार खालामबाय ओमफ्राय माने बिनानावा भिडिअ लादोंमोन नालाय माखासेखौ माने भिडिअ लागारदों ओरैनो प्ले खालामासै बेखायनो बे थायासै आरोना नैबे थोरसि खुरै आनबक्सिं खालामनायखौबो बिराद मोजाङै खालामबाय जोङो ओमफ्राय बे भिडिअ लानायानो जायासैना लोगोफोर थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर